Hello guys, welcome back to my channel and my new video guys. Ang video bani berat gobaw जाबाय मोन दिनैसो ओमफ्राय अखा जाबाय थाबावदों ओरैजाय न'खौबो मावनो मोनासै दिनै ओमफ्राय जोंनाव आलासि फैदोंना एक्ट्रेसमोन आरोखि बियो बिसिनि बिमामोनबो फैदों आरोखि बेल' फैयाखै ओमफ्राय मा सिमामोनलाय बदनामावहाय एक्ट्रेस लादोंमोन ना जोंनि आब' ओमफ्राय दायो फैबा खिथागोन जोंना खुरमा जाथिया ओरैजाय दंजोबो नालाय बिसिनाव बेरायहैग्रोदों दायो ओमफ्राय दा फैबा नोंसिनो खिथासै ओमफ्राय गाइस मोनसे खोथा आरोखि ना नोंसोर आङो ना आंनि नाम इउटुबनि नामखौ एमबिल' ना मानसिफ्रा गोबां कनफिउस जायो ओमफ्राय दायो बेखौ आं चेन्ज खालामनो नागिरबाय आरोखि ओमफ्राय नायदो नोंसोर आं नेक्स्ट भिडिअ'आवहाय चेन्ज खालामगोन माने चेन्ज खालामगोन आरो ओमफ्राय नोंसोर नेक्स्ट भिडिअ'आव मिथिगोन ओमफ्रायो मा नाम लानो आंबो बारा मिथिथ'आ नायदो नोंसोरो मा नाम लायो ओमफ्रायो जायखिजाया आंनि नामखौनो लागोन आरो ओमफ्राय माखासेफोरा आंनि नामखौ मिथियाना आंनि नामा मानिखा बसुमतारी ओमफ्रायो दिनै खिथाबाय आंनि नामखौ ओमफ्रायो आं कमेन्टबो रिप्लाय हरखायो आरोखि नोंनि नामा मा होमबा ओमफ्राय होमबाबोथ' कमेन्टफोरखौ नायाना डाइरेक्ट सोंहरबाय थायो ओमफ्राय दायो खिथाबाय आङो ओमफ्राय दायो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ मैयाहायना सनाजों मुथुजों मोखाङाव सेस काजल फोनना लाजोबदों आङो गोसोखांबानो मिनिनो ओंखारो ओमफ्राय मिनिबा बिराद असाइस नुदोंमोन मिथिबाय बेला मिनिबा हाथाइल' गोजों बिराद असाइस नुखादोंमोन बिसिनि भिडिअखौ आङो मैया भिडिअ खालामदोंमोन आरो बिसिनि बे अबस्थाखौ ओमफ्राय दायो बेखौ ससे खिथानो नायदो नोंसोरो Serbe tunggu serbe muncul Bodo kiwise sona guntungaव दाग्लाबगोनांलाय सना फिन्दियाबो दं आयौ मुथुनाबो दं मुथुनिखौबो देखायनांगौनो आयौ सना जेनो बांसिन हास्राब गोरों जाखो सनायाबो सना मोखांखौ एसे नायबावनो बावनांबाय गस्लायावलाय मानोथो फोना खोमा मानिजोबनायलाय अखा हानानै बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय पनिर ओइसे सासेया जेबो जाया नालाय आलासिया आब' एक्ट्रेसआ ओमफ्राय दिनै पनिर आंबो जागोनहाय पनिरखौ आंबो बेदर जाया सेन्देल गोदान नायनो बेसेबां जिराद चक्लेट आसान नोंनिसो आइबो मासि किउट सेन्देला हाय गाननायदों बुलायलायखांबाय दानसो जुरुआ मासि किउट दै सेन्देला लायथां खादा लायथां आलासिफोरा नासो जायोनो जेबो बेदर जाया हाबो गैला नै बेदरसो लाना फैबाय आं बावनो जागोनसै ओमफ्राय ओइ परता आलु आइनि गयसफोरसो ओइ आइसो गोखासो लाबोलाबायबो जोंनि सिनियाबो जोंनि दालियाबो जोंनि गासिबो जोंनिसो थावखौ लाबाखै मेथाइ लाबाखै गुमै मेथाइखौनो लाबाखै सना सेन्देला नै मबाइला एन्स खालामलाय दे नाम्बार खालामखा आयु रेड खावनो गोजा मोसौनिसो नायाव 400 बे नाया मोनथाम मोननै नायाव 400 बे मा जिराद ओमफ्राय गयसफारि फाथै गयसफारियाव 150 बिदोंनो ओमफ्राय फाथै 20 थाखा masih cute le sendal gua ampo sore kintu berat sona mutu le nang sendal kandu sendal ni kutu kandu sona ni sendal sona kan masih baik ya kandu ai semai baik nah udah semai ayo moजां sona नावलाय नावलाय नाव मोजां
Ay. Kan man hambai di. Hambai salah kau na. Sutar. Pina mutu na sip sedra jabai tu. Nilai tanglai amin kistai. Sona na group jabai sona ada pilai. Aciga bar goile sagan bi bar gedan thabin hanwa. Sandil kan kai bisira sandil kan kai. Namu tu, macam mana? Tahu le? Hai, sandung dung bay nih. Mutu tahu le? Sona, sandil tahu le? Macam? Biar boy kau junai mun bay thada deh. Biar boy kau junai mun thada. Pilih yang bukan ada pilih. Sandil ada. Bukan boy. Hah? Saya? Biar bukan saya pilih. Bukan ada deh, bukan ada. Coba. Dapat. Jangan ada siapa yang nak bayar. Siapa? Nani balik ba. Nani? Mana sih kalau bayar nak balik ke? Kasih ya. Mana? Nabu bayar nani. Sani mana mama lah berdeng, naik deh belum. Mai berani bisa guni. Sampai ni. Chicken, tomato, pantau kau makasih baik. Dua ini kau baik. Abu ni udah ngarik sini, sengi wakai. Lapa sulabari sana, servis sulabari kita mana? Komik store banca baik. Tapi ini biasa kesini dong, dari sombong naik. Jadi naik udah sarisan baik saya ini kali sini. Ada neng nama mamlai. Terence. Sona dulu talai nih malai gili dong. Binnam ku mencia aja. Mana? Mutu binnam mencia. Binnam mutu. Apa binnam Sona? Binnam nam gedana Sonika. Apa binnam Sonjika? Sonika. Aja Spiderman nih hulai dia aja. Wow. Nuh kerja dia. Neng nong deh. Ayo. Bilang baik ni, tadi bilang baik. Danger selai. Tadi ya. Nah, tadi danger selai tadi ya. Nuh hari mari bisnya aku bulu lagi ke. Ayo. Kelikan. Oh, danger selai. Biar makan tu jangan boleh. Nih, kamu jawab. Alas surat. Nih. Jadi bapa ni bina nama ya. Nih macam. Kamu jawab jalan balas dulu. Cakap dah ni. Ni abu nak Itrisa. Nah, bisa tak apa. Buat sisa. Sure, kau buat tris ni bodoh guni kan? Buat sisa. Ini jama deh. Sure, ini jama deh bodoh guni kau. Sona yang kamu menjadi apa? Ina, Sona. Kamu menjadi apa? Free lah mana boy? Siapa menjadi apa? Ina lega sini. Nah, yang ni kita orang kamu jawab jangan. Hai no, aku ni. Ayo, sure mana? Sure lagi. Meet. Me too. Hai, apa pun jalan. Ya, ya. Mana? Hai. Queen dan jawab lah sudah. Ada kumsi di mana baru. Misalnya. Ayam dersin. Dia jabai. Mencikayi na, mencikayi. Tangan kerja butuh nggak sini. Dah yulai mau beku. Ibu, naik. Apa? Ayo. Aza Terence. Ayah, hai, mat slow itu aja sih.
हामा दे हामा गाबोन थांगोन आनैमोननाव ओमफ्राय बे आब'मोननाव बैसागुआव थांदोंमोन बिसिना फांसन जायोनो थांगोनब्रा लाबाय इलाय नानलाय मोनखौ आं थाङा बिसोर थाङोबा थांथों आं लेन्था लानानै थाङा गारि गाबोन थां फन हरनाया थांसै होननानै बाय बाय आजा बाय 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 फट'सो सानदोंदां 싫어요. 예. 그렇죠. 아우. 아우. 바이바이. 바이바이. 손아리 가슬리. vào lên lép 손아리 발레. 아이고 아이씨, 라브로 골랑도 뭐라 왜 봐. 이거가 이렇게 베비에. 손아 말이 말이 하진 길이 그브라. 가만 좀 오르나 마. 핀 bukan buah sungai. Ah, sungai. Kaman ya, ni okan nan bon dah jaga sendai. Man mulai. Boya hai moनसे न' गायसनदोंमोन ना माबा न' गायसननायनि पस्टआ ओरैनो जाबायना बेजों नंला सिमायानो बेजोंसो जाबाय सिदा बै नंला ओरैनो जाबाय बे ओमफ्राय दायो बैसिम ओरैजाय गुवार एसे गुवार नुबाय बैसिम बे नैबे पस्ट मोनब्रैयानो रुम मोनसे जाखायो रुम मोनसे गेजेरजों हाबग्रा लामा ओरैबो रुम जासिगोन आसाम होनो नामा बिदिखौ आसाम टाइप guys दायो दुखांबाय आङो ओमफ्राय खानाय दाबदोंमोन आं गिसियाव खानाय खाना सोर माने सोरबा खानो ओमफ्राय सोरबा खाना आंथ' बिराद खानो बायो खानाय गिसियाव खानाय खानबा बिराद खानाया गयो आरोखि जोंना ओंखायनो खानाय खाना गोरानबासो खानो ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रिबो जेबो संना दहायनानै दंजोबखायो ओमफ्राय दायो आइया हयबासो थांदों ओमफ्राय दायो आइजों थांसै आइजों थांनांगौना आब'मोना हयबासो बेरायलायजोब्बाय आं बिस्राबो बेयावनो जाफैफिनगोन दायो ओमफ्राय दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय